गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आङो मोनसे थाम्बनेल होदों गेमस्रि लावदुम आं। बे थाम्बनेला आं बानायनाय नङा। दाखालै बावै आङो बावखुंग्रि हाजोआव सुंद' फिल्म बानायबाय। बाजै इन्टारटेनमेन्टआ प्रडिउसार खालामदोंमोन। लगे लगे बोसोन बर' खमजारला लाइक सुजोबना हो लोगोफोर। आङो सुंद' फिल्म बानायनाय लोगो लोगो फेसबुकआव थाम्बनेला बेफोरबायदि जाहैबाय। बेनिफ्राय मैया आङो मोनसे इउटुबाव पस्ट लिरनानै होदोंमोन। आथिखालनि खायफा सुबुंफोरनि गोसोआ समजों लोगोसे बोथोर बायदि दसेनो सोलायलाङो। बेवहायबो थांनानै नायहैथां आंखौ मा लिरो गेमस्रि गेमस्रि। आं मायबा मोनसे मोजां बाथ्रा बुंब्लाबो गेमस्रि, उन्दै उन्दै लाइमोन सिख्लाफोरखौ बुजायब्लाबो गेमस्रि, आङो सुंद' फिल्म बानायोब्लाबो गेमस्रि। दा आङो बेनि सायाव नोंथांमोननियाव फंनैसो बाथ्रा सोंगोन। बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बे भिडिअनि जोबनायावसो सावरायगोन। बेनिफ्राय दासान्दि जोबोर गरम गरम इलेक्सननि नंगौना नङा? आङो बेखौ लानानै मैया मा लिरदोंमोन? आथिखालनि खायफा सुबुंफोरनि गोसोआ समजों लोगोसे बोथोर बायदि दसेनो सोलायलाङो। बोथोर बायदि सोलायलांगोन नाला नोंथांमोना नुगोना नुवाखै? जोङो ससियेल मिडियायाव गोबां रायख्रावनाय, गोबां होख्रावनाय हारिनि बागै, आं हारिनि बागै खामानि मावथारगोन, हारिनि थाखाय आङो आंनि जिउखौ दान होगोन, मोनजायाबाबो आं थांनानै थागोन, बेफोरबायदि जोङो ससियेल मिडियायाव इउटुबाव होख्रावनायबो जों मानसि नुनो मोनो बर' हारिनि गेजेराव। बेनिफ्राय साननैसो उनावनो बोथोर बायदि सोलायलांनायखौबो जों नुनो मोनफिनो दसेनो। आङो बैफोरखौ लानानैसो बेफोरबायदि लिरदोंमोन आं। मानसिनि गोसोआ खायफा खायफा मानसिनि गोसोआ बोथोर बायदि सोलायलाङो नंगौना नङा? अब्ला जों सोरखौ फोथायगोन? जाबायदि होख्रावोमोन, जाबायदि बाथ्रा बुङोमोन, बोथोर बायदि सोलायलांदोंना लाङाखै? बिसोरनि गोसोआ ना थाखा फैसाजोंसो बायजादों, ना धुमकि होजादों, सिगिजादों, बिसोरसो मिथिगौ। नाथाय बोथोर बायदि सोलायदोथ' मानसिनि गोसोआ। आं बेखौ लानानैसो आङो लिरदोंमोन। नाथाय आंनिया मा जायो? मायबा मोनसे मोजां बाथ्रा लिरब्लाबो गेमस्रि, गेमस्रिखौनो बावनायाखै। दाबो बेनोल' मानसिफोरनि गोसोआव, गोबां मानसिफोरनि गोसोआव। बेनिफ्राय फैसा, आंथ' बुंखायो आदामोन, बाजैमोन, आदैमोन, मादैमोन, फंबाय बिनानावमोन। दा मानि थाखाय बुलायलायदों? सोरबाया फैसा थाखानि थाखायबो जानो हागौ। मानो होनोब्ला बिसोर देरहायोब्ला जों मा मोनगोन? जों जेबो मोननाय नङा। बेफोरबायदिबो जानो हागौ। सोरबाया हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखायबो जानो हागौ। बायदिसिना बिथिङाव बुलायनो हागौ। नाथाय फैसा, नोंथांमोना मा सानो? फैसाया ओरैबायदि ग्रह बुस्थु, आङो ग्रह सानो फैसाखौ। दिनै नोंथांमोना नुदोंना? फैसा बुरजा मोनदों, फैसाजों गेलेदों, फट' खेबदों, फैसाखौ मोदोमाव सारफावजोबना लानानै फट' खेबनानै गेलेदों। बे फट'आ भाइरेल जादों। बेफोरबायदि फट'आ भाइरेल जायोब्ला मा जागोन? जिबना खैफोद दङना गैया? दङना? जियालबो जानो हागौ। जियालबो जानो हागौ ना? बबेनिफ्राय एसेबां फैसा मोननाय, फैसाजों गेलेदो, खैफोद ना? आं सानो फैसाया आंनि थाखाय देरसिन नङा। फैसानि थाखाय मानसिफोरा गोबां जिबनखौ सेक्रिफाइस खालामनो गोनां जायो। मिथिगौ ना? बुरजा फैसा मोननो थाखाय गोबां मानसिफोरा नंगौ खामानि दामानि मावनानै बिजनेस खालामनानैबो फैसा मोनो। नाथाय गोबां मानसिफोरबो थायो सेक्रिफाइस खालामनो गोनां जायो गावनि माबाफोरखौ फैसानि थाखाय। आं सानो आंनि थाखाय फैसाया देरसिन नङा। फैसाया ग्रहसो। जा मावनानै मोनदो बेजोंनो थोजासे थानो रोङोब्ला जेबो प्रब्लेम जाया। नाथाय फैसाखौ नोङो बुरजा मोननो लुबैनो थाङोब्ला बेवहाय प्रब्लेम जायो। दाखालि बावै सासे बुरै फैसा सोरबा होदोंमोन ना गावसो रानदोंमोन, फैसा आखायाव फैसा फैनाय लोगो लोगो मा दावराव जाखो? भिडिअ बानायनानै हगारना होबाय। नोंनो सोर फैसा होनाय?
बा नों सोरनो फैसा राननायदो नुदोंना फैसाया मा बुस्थु आङो फैसानि थाखाय मालाबाबो फाग्ला जाया आंनो नाङा आं जा मोनदो बे आंनि थोजासे फैसाजों मानसिया गाज्रिबो जायो नोंथांमोना नुदोंना नुवाखै फैसा जानायनि उनाव सोरबाया गोबां फैसा जानायनि उनाव बदनाम जानो गोनां जादों लासिं सिं जानो गोनां जादों खायफा मानसिफोरा फैसाजों अब्ला फैसाया मा बुस्थु नायनाय फैसाया नोंखौ बदनामबो खालामनो हायो आरो फोथैनोबो हायो बेनिखायनो जों बे फैसाखौ मोननायनि उनावबो इउज खालामनो रोङाब्लाना गोबां खैफोदाव गोलैयो फैसाजों दिनै आं हा बायदो मोनसे जायगायाव आरो फैसा जाबावदो गाबोन आरो मोनसे जायगायाव बायनो लुबैबावदो न' लुनो लुबैबावदो थोआ मालाबाबो थोआ बेनिखायनो जाखिनि दङ बेजोंनो थायोब्ला मालाबाबो नों खैफोद जाया फैसाजों मानसिया हाखराव गाब्र'नो थाङो रोङाब्ला फैसाजों आंनि साननाय बे आंनो नाङा फैसाया मानसिखौ खैफोद लाबोहोयो दा जोङो फैसाजों गोबां मानसिखौ खैफोदाव गोग्लैनाय नुनो मोनदों बुरजा फैसा ओरैनो मोनोब्ला मायबा मोनसे मावनानै मोनोब्ला फैसाजों मानसिया गोलैखाथारो मायबा नङा मायबा मोनसे बिपद जाथारो मानसिनियाव फैसाजों जों गोबां नुनो मोनो दा उनदाहा आङो उनदाहाखौ मानि थाखाय बानायदोंमोन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय थाखा फैसा गैयाब्ला उन्दै बैसोआव जुलि जायोब्ला लाइफआव गोबां प्रब्लेम जानो हागौ नाथाय मा जायोखो आङो गेमस्रिखौ मोनैनि थाखायसो बेफोरबायदि बानायदों गेमस्रिखौनो दाबो बावनो हायाखै नोंथांमोना मा सानो आं नोंथांमोननियावसो दिनै सोंनो लुबैदों दिनै जोङो बेसेबा बोसोर जाबाय गेमस्रिजों आंजों जेबो गैया जों गारलायनानै स्रिखा नंगौ मोनसे समाव आं फंसेबो नांलायाखैमोन बे आंखौ नकिया होननायाव आं रागा जोंदों आं गोसो थोलायोमोन नकिया बुंबाय मा नायबावनो बेयावसो नांलायनाय जादों बेबो बेसेबा गोबावनि उनाव बेनिफ्राय आंखौ दिनैबो सानो मानसिफोरा मायबा मोनसे बाथ्रा बुङो मायबा मोनसे भिडिअ बानायो जायखिजाया भिडिअ बानायो मोजां फंबाय बिनानावमोननि थाखाय बानायो थेवब्लाबो आंनि सायाव माने दाउदानो खारा गेमस्रिखौ मोनैनि थाखायनो दिनैसिम बेफोरबायदि स्टरि बानायो गेमस्रिनि थाखायनो दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुङो दिनै खायफा मानसिफोरनि गोसोआ बोथोर बायदि सोलायो होनबाबो गेमस्रिनि थाखाय जायो नोंथांमोना मानि थाखाय बेफोरबायदि सानो ना आङो हाबा जायालासिनो थानायनि थाखाय गेमस्रिखौ मोनाखै बियो बेनिखायनो हाबा जायाखै ना सोरबा सिख्लाफोरदोबो बे लाजायाखै बेनिखायनो बियो बेफोरबायदि लिरबाय थायो नोंथांमोना बेफोरबायदि सानो नामा नोंथांमोना मा सानो खायफा गथ'फोरा आंखौ रागा फोजोंनो एदावनो थाखाय सोङो आं बिसोरखौ मिथियो नाथाय खायफा मानसिफोरनि साननाया 100आव 100% आंखौ ओरैबायदि सानो बे गेमस्रिनि थाखायनो हाबा जामाराखै आरो सिख्ला मोनाखै बेफोरबायदि गोबां सानो सानना साना जे नोंथांमोना बुं मोनफ्रोमबो बिथिङाव आं माबा मोनसे मोजां बाथ्रा बुंब्लाबो मानो गेमस्रि नोंसोरनि गोसोआव मानो बेफोरबायदि जाखांफैयो आंथ' दिनैनि दिनाव सानो आं भगबानखौ मालाबा बावनो हानाय नङा आङो भगबानखौ बार खुलुमगोन आंनि लाइफआ दिनैनि दिनाव जोबोर मोजां बिराद सान्ति आंनि लाइफआ नोंथांमोना सानो आंखौ गेमस्रिखौ मोनैनि थाखाय जुलि जायाखै हाबा जायाखै नाथाय आंनि जिबना गोबां सान्ति दिनैनि दिनाव हाबा जायोब्लाबो जायोब्लाथ' नोंथांमोना नुगोन आरो आं माबायदि हिनजावखौ हाबा खालामनो थांदो बेखौबो नोंथांमोना नुगोन नोंथांमोना बापदावखांनाङा लास्टआव नोंथांमोना माबाल' जानाङा सकल' जानाङा आं हाबा जायोब्ला आं जुलि जायोब्ला नोंथांमोना सक जानाङा जायफोरा गाज्रि मोनो सक जानाङा नोंसोरो मालाबाबो सक जानाङा आं बुंखायो रोखा बुंखायो आं नोंथांमोना बेफोरबायदि मानो सानो जों सानैनि गेजेराव जेबो गैया बेनि लाइफआव नोंथांमोना नुखागासिनो दङ ना फेसबुकआव फैसा मोननो थाखाय फैसाया मोजां बुस्थु नङा फैसाया मोजां बुस्थु नङा जेसेबां हायो बेखौल' खामाय बेनिफ्राय बेखौ खरसा खालाम बारा लुबैयोब्ला फैसाजों खैफोद दङ गाब्र'गोन
लाइफ बरबाद जागोन बदनाम जागोन फैसाजों भगबाना नोंनो जाखिनि नों मावदों बेखिनिखौल' नोंनो भगबाना होगोन बेनि बांद्राय नों लब जागोन ना फैसाजों नों बदनामबो जागोन आरो गाब्रगोनबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थानो दाबाव नोंथांमोना आंखौ मानो सानो जोंहा जेबो गैया लावदुम गेमस्रि आं जों साथामबो जेबो गैया गावबा गाव बिसोर सानैजो आं हारसिं आंनि लाइफआ आलादा थेवब्लाबो नोंसोरनि ब्रेनाव मानो गिदिंबाय थायो जेम्सआ गेमस्रिनि थाखाय फाग्ला जेम्सनो गेमस्रिखौनो नांगौ नोंथांमोननि ब्रेनाव मानो गिदिंबाय थायो बे बाथ्राया प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर ना आं जुलि जायैनि थाखाय अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द